नै लोगोफोर साम' दाहोनाय जोंहा दिनै नैबेखौ सायखांबाय प्लास्टिकआव दोनदोंमोन। बेखौ सायखांबाय नै ओमफ्राय नै दंबावो सायनांगौबा सायनोसै बेनिफ्राय संनोसै गोथावनो साम' दाहोनाय बियो लोगोफोर। बेना खिथुआ गुसुं गुसुं थाब जायो सायनायावहाय बियो। दाखोन गारदो बे खिथुखौहाय हादो सिखाजों। साम' गोलावनिफ्राय बे थावसिन होनना बुङो बयबो। साम' सायनोसै आङो माने जेबो देलायाखै आरोना ब्रास खालामनानै दङ मोखां सुस्र'लाबायनानै क्रिमबो जेबो फुनाखै। दा ओंखाम ओंख्रि संखांनानै दुगैनोसै सानबाय डाइरेक्टलि। टेबोल नांगौ फुदुंनो बेनि दाखोनखौ हादो दा बिराद इजि साम' दाहोनाय सायनो। बे खिथुखौ हादो ओमफ्राय लोगोफोर आङो साम'खौ सायबाय थानोसै देखायबाय थाला बारा। हाय लोगोफोर नै आंहा भिडिअखौहाय स्टार्ट खालामलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन होननानै। ओमफ्राय आङो साम'खौ सायखांबाय, साम'खौ सायखांनानै फुबायबो आरोना। बेनिफ्राय माजों संगोन बेखौबो रेडि खालामबाय। ओमफ्राय आं बेनि उनावहाय दुगैनानै दा एसे माने देरनानै लाबाय आरोना नै ड्रेस गाननानै लाबाय। ओमफ्राय आङो दा ओंख्रि संसिगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। जागायनोसै आङो। लेट्स गो। लोगोफोर आङो साम'खौ आलुजों संसै आरोना गोथाव जायोना साम' दाहोनाया आलुजोंहाय आरामनो। नै पियासबो साम'खौ फुखांबायनो उनाव रानलांसै। साम'जों ओरैजों आलु रुगासिनो दं। पियास होनोसै बानलु पियास जिरा लोगोफोर साम'खौ होसनसै। साम'खौ गोसोमखौनो दावगोन एवबाय लोगोफोर साम' ओरैथिं नै आलुआबो गाबसिगोनदां गाबसिगोन आलुआ बायदि कुकार गाबसिगोन आलुआ गाबसिगोन। हाइजें देनाय दं नै लोगोफोर दा होनसै बेखौ। दा नै लोगोफोर आङो साम'खौ मोजां फ्राम फ्राम एवनानै लाबाय। नै दैयाबो रानजोब्बाय दंना ओमफ्राय आलुआबो रुइदोंमोन नालाय आं साबाय दा हरनानै गोबाव गोदौहोसै। नै लोगोफोर गरम मस्ला देनाय होनोसै एसे। नै लोगोफोर दुन्दिया होबानो जाबाय। ओंख्रिया आंना मोनबायानो नायनोसै गोदौगासिनो बिराद गोबाव गोदौबाय ओंख्रिया। आं आलुखौहाय बांद्राय माने दोखो दोखो सायासै आरोना एसे गथा गथा दुन्दिया होबाय मोनबाय ओंख्रिया। दुन्दिया मोदोमबाय गोथावनो साम' दाहोनाय। नै लोगोफोर न' खाथिनि मादै साम' ओंख्रि बिदों नालाय बेखौ हैनो नागिरदों आङो। टिं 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 हेलौ खुलुमबाय लोगोफोर। नै आं दा जानोसै आरोना साम' ओंख्रि। नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैहाय। नै आं लखबनानै लाबाय थुसियावहाय साम'जों आलुजोंहाय माने साम' दाहोनायसो नालाय बियो। साम'जों आलुजोंहाय माने गोथाव जायो होननानै बुङो आरोना। ओंखायनो आं दिनैहाय संबाय आरोना संनो होननानैहाय। ओमफ्राय बेवहाय टमेट' सालाद दङ पियास बानलु होनानै टमेट'खौ आं गोथाङैनो हानानै लगायबाय आरोना बेखौ जानोसै। साम'खौ मोनसे सोबनायनि लोगोफोर। मिक्सथ' दानाय जायाबाथाय गवा साम'आ। दानो जानोसै लोगोफोर। आङो साम' ओंख्रि संनायखौबो होखादों लामायाव। आंथ' साम' ओंख्रि संनायखौबो देखायखाबाय आरोना आंनि स्टाइलावहाय। आं बिदिनो संलाबायनाय जाबा जोबा इथ'र माने रोङाबो। आलु हाबनानै थाजोब्बाय सिङावहाय। मोननै लस जाबाय दे साम'आ। आलुआहाय नै सिङाव हाबनानै थाजोब्बाय लोगोफोर। गैया माथो गवालै
Saladखौ लाखानोसै बेवहाय साम' दाहोनायाहाय गोथावसिन जायोनो बे साम' गोलावनिफ्राय बिराद खस्थ' सोबनो बे खिथु दाननाय जायाबाथाय बिदिनो गनो नागिरानो मोदोमा माने आंसो सायदों नालाय साम'खौहाय ओमफ्राय आंथ' साबाय थायाना मिथिया एसे खिथु दाननाया नांबावगौमोन ओंखायनो साम'खौ गवासै masih alak kan kru sama Masa balok susah sakit. Wah. Kurang mosla dengan ang lagi pun. Bina pernah besar saja. Kuri sebelah. Udah pun kalah sama sebenarnya. Bapak gua, sudah aja kayak. Tarai jas kenang. Nuni manca. Manca apa? Satu rabu saya akhirnya deh. Nora rabu ya manca nang jago ya. Salah.
Magu. Kalau jangan malah yang kalau kan tidak bisa. Logoफोरनो आङो जि लायदोंमोन बे ओंखामखौ जाजोबनो होननानै गुस्थिया जाला आलुजोब्बाय हाइजें गरम मस्ला जा गोसो जाबाय ओमफ्राय आरो नै बहायबो बानलु गोथां होदोंना न'नि बानलु बिराद गोसा गैला जाजोबसै ओंखामखौ गारला आरोना Gue bisa. Samo dahannya tausin sama logoफोर Samo golongनिफ्राय बिराद गोथाव मोनदों आङो ओमफ्राय Samo दाननाया जायाखै आरो नेक्स्ट एसे नांगौमोन Hablang sih sebenarnya bisa bilang berapa caranya berkurang bisa aja lah tanda buruk sudah menakut wow bapak kuas ya nih भिडिअआ बेनोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय